खौसेथि बर' सुबुं आफादनि 15 सान मावथि जथुम्माया मैया धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि हेफाजाबाव एसबि बड' गेजेर फरायसालिनि नब्लाङाव मेहेरगोनाङै जानानै थाङो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव धेमाजि खौसेथि बर' सुबुं आफादनि मावथिफोरखौ लानानै सावरायनाय जायो सोलोंथाइनि जेंनानि सायाव आरो माखासे गुबुन गुबुन थांखिफोरखौ लानानै सावरायनाय जायो। बे जथुम्मायावनो धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि दीपांकर नार्जारी बिथाङा फोरमायोदि बर' बिजोंनि फरायसालि एसबि बड' हाइ स्कुलाव सा 15 फोरोंगिरिनि गेजेराव सा 7 गुबुन हारिनि फोरोंगिरि जाय फोरोंगिरिफोरा बर' रावनि जेबो सोदोब रोङा। बे हाबाफारियावनो बाहागो लायो धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि दीपांकर ब्रह्म, मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि मुश्री पीताम्बर आरो गासै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। সংযুক্ত বড়ো গণমঞ্চ আমি সেন্ট্রেল কমিটি এই কমিটি এটা টিম আমি গোটেই অসম আমাৰ আঞ্চলিক পৰ্যায়ৰ নেতৃসকলৰ লগত বা নেতৃবৃন্দৰ লগত আমি আলোচনা কৰি আহি আছি আমি ধেমাজি জিলাৰ চিমেণ্ট চাপৰি এই অঞ্চলত ধেমাজি জিলাৰ অন্তৰ্গত থকা যে 5টা আমাৰ আঞ্চলিক সমিতি আছে এই আঞ্চলিক সমিতিসমূহৰ লগত আমি আমাৰ বিভিন্ন করণীয় কাৰ্যসমূহৰ ওপৰত আমি বিতংভাৱে পৰ্যালোচনা কৰিছোঁ। যেহেতু বিটিআৰ একৰ্ড হোৱাৰ পাছত যেহেতু একৰ্ডৰ সিগনেটৰিজ এটা অৰ্গেনাইজেশ্যন হিচাপে আমাৰ এই একৰ্ডৰ ওপৰত যথেষ্ট করণীয় আছে। এই করণীয় কামসমূহৰ ওপৰত লগতে সমাজৰ বাবে ভৱিষ্যতৰ দিনত আমি কি কৰিম বা আমাৰ সমাজে আমাৰ পৰা কি বিচাৰিছে তাৰ ওপৰত আমি বিতংভাৱে কৰ্মীসকলৰ লগত আলোচনা কৰিছোঁ। যে আমি ইউনাইটেড বড়ো পিপলছ অৰ্গেনাইজেশ্যনে আমি লক্ষ্য কৰিছোঁ যে অসমৰ বিভিন্ন অঞ্চলত অসম চৰকাৰে যি এভেকশ্যনৰ বাবে যি নটিচ জাৰি কৰিছে আমাৰ বিভিন্ন ট্ৰাইবেল সম্প্ৰদায়ৰ লোকসকলৰ বাবে তাৰ আমি অপ'জ কৰি আহিছোঁ। আজিও আমি এই সভাৰ যোগেদি আমাৰ এই সভাত আমাৰ সংগঠনৰ নেতৃবৃন্দ পুনৰ অপ'জ কৰিছে যে আমাৰ এটা স্পষ্ট মত, আমাৰ মতটো হ'ল ফৰেষ্ট ডুৱেলাৰ এক্ট 2006 ইয়াক আগতে ইমপ্লিমেণ্ট কৰি লওক, তাৰ পাছত যিখিনি থাকি যায় যিখিনি সেই এক্টৰ ভিতৰত নপৰে তেওঁলোকৰ এভেকশ্যন কৰাত আমাৰ ক'বলগীয়া নাই। যে যোৱাকালি অসম চৰকাৰে যি শোণিতপুৰ জিলাত 1301 বা 1301খন যি ফৰেষ্ট এনটাইটেলমেণ্ট চাৰ্টিফিকেট প্ৰদান কৰিছে সেই প্ৰদান কৰাক আমি অসম চৰকাৰক স্বাগতম জনাইছোঁ। আমাৰ তৰফৰ পৰা আমি ধন্যবাদ জনাইছোঁ। শোণিতপুৰ জিলাৰ ৰাইজ বা অসমৰ বিভিন্ন অঞ্চলত বসবাস কৰা আমাৰ যি ট্ৰাইবেল জনগোষ্ঠীৰ লোকসকল তেওঁলোকে এনটাইটেলমেণ্ট চাৰ্টিফিকেট প্ৰদান কৰিছে সেই প্ৰদান কৰাক আমি অসম চৰকাৰক স্বাগতম জনাইছোঁ। আমাৰ তৰফৰ পৰা আমি ধন্যবাদ জনাইছোঁ। শোণিতপুৰ জিলাৰ ৰাইজ বা অসমৰ বিভিন্ন অঞ্চলত বসবাস কৰা আমাৰ যি ট্ৰাইবেল জনগোষ্ঠীৰ লোকসকল তেওঁলোকে বিভিন্ন আলোচনা বিলোচনা কৰা আমি দেখিছোঁ যে কোনবোৰ অঞ্চল ফৰেষ্ট ডুৱেলাৰ এক্ট 2006 অন্তৰ্গত আহিব বা কোনখিনি নাহিব তাক লৈ পেলাই বিভিন্ন মত আমি শুনিবলৈ পাইছোঁ। কিন্তু আমি ইয়াক স্পষ্ট কৰি দিব বিচাৰিছোঁ যে ফৰেষ্টৰ ডিফিনেশ্যনত ফৰেষ্ট ডুৱেলাৰ এক্ট 2000 তাত স্পষ্টভাৱে লিখা আছে যদি কোনো এটা অঞ্চলত ই লাগিলে ৱাইল্ড লাইফ চেঞ্চুৰীয়ে হওক বা নেশ্যনেল পাৰ্কে হওক বা ফৰেষ্ট ৰিজাৰ্ভ ফৰেষ্টে হওক এই গোটেই অঞ্চলবোৰত যিবোৰ অঞ্চলত 2005ৰ 13 ডিচেম্বৰৰ আগত বসবাস কৰা যদি প্ৰমাণ আমাৰ ট্ৰাইবেল লোকসকলে দিব পাৰে সেইবোৰ অঞ্চলতো আমাৰ ট্ৰাইবেল জনগোষ্ঠীয়ে ফৰেষ্ট ডুৱেলাৰ এক্ট 2006ৰ অধীনত ফৰেষ্ট এনটাইটেলমেণ্টৰ চাৰ্টিফিকেট পোৱাৰ যোগ্য। গতিকে আমি স্পষ্ট কৰি দিছোঁ, স্পষ্ট ক'বলৈ বিচাৰিছোঁ কোনো দ্বিধাবোধ আমি কৰিব নালাগে। আমি ৱাইল্ড লাইফ চেঞ্চুৰীতে হওক বা নেশ্যনেল পাৰ্কতে হওক আমি যদি 13 ডিচেম্বৰৰ আগত বসবাস আমি কৰিছোঁ বা আমি তাৰ প্রমাণ দিব পাৰো আমি সেইবোৰ অঞ্চলতো আমাৰ এপ্লাই কৰিব লাগে। जोङो आसाम सरकारखौ जोंनि वार्कार्सफ्रा मावनांगोन। दा बेवहाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा जोंल' मावालासिनो जोंनि ओनसोलाव थानाय साफ्रोमबो बर'
माने सुबुं लोगोसे मोनफ्रोमबो बर' माहारियारि आफाद बे आफादफोरखौ लानानै जोङो मावलांनो थाखाय दिनैनि नैबे मावथिफारि जथुमाव जों बेखिनिखौ सावरायलायदों। बेयो स्पेसियेलि दै हा खुरखानाय जेंना, बे हा खुरखानाय जेंनाखौ जेब्ला जों नायो बुरलुंबुथुर दैमायानो बांसिनै जोंनि ओनसोलफ्राव हा खुरखादों। बिनि अनगायै बुरलुंबुथुरनि फिसा फिसा दालाइसा दैसा माखासेफोर दङ, बिसोरो एसे एनै खुरखादों। दा बेखौ जुदि नायोब्ला जों नायदों बुरलुंबुथुरनि हा खुरखानायनि थाखाय जों गोबां डिमान्ड खालामो बेखौ होबथानो थाखाय, नाथाय बुरलुंबुथुर दैया गोरलैयै होबथाजानाय दैबो नङा। अब्लाबो जोङो जोंनि रायजोफोर जाय बर' सुबुंफोरा हा खुरखा जादों बिसोरनि थाखाय रिहेबिलिटेसननि थाखाय माखासे सरकारि हाफोर जों बेखौ गेजेर गेजेर सावरायदों, नाथाय जाबायदि जोङो सुबिदा होनांगौमोन बेबायदि सुबिदा मोनाखै। थोंजोङै बुंनो थाङोब्ला जोंनि धेमाजि जिल्ला हिसाबै जोबोद गुसेब जालांदों। फारसेथिं अरुणाचल हाजो साहा फारसेथिं, खोला फारसेथिं बुरलुंबुथुर। जोंनि नैबे सानजारि नोगोराव अरुणाचल हाजोनिफ्राय बुरलुंबुथुर दैमासिम माने खालिबोल' 15 किल'मिटार गोजान। जनायाव बेयो आरोबाव खमसिनबाव। दा बेबायदि हिसाबै 15 किल'मिटार एरियायाव गोबां सुबुं माहारि दं, बर'नि अनगायै गुबुन माहारिफोर दं। बेखौ होबथानांगौआ गोरलै बाथ्रा नङा। अब्लाबो जोङो सरकारनि फारसे डिमान्ड खालामदों आरो बै डिमान्डखौ जोङो गुबुन गुबुन हारिनि गुबुन गुबुन आफादफोरजों लानानै जोङो बेखौ खालामदों। गेजेर गेजेर हस्पिटालनि हाबाफारिबो लादों। बेबायदि हिसाबै जनायनिफ्राय आसाम सरकारा मावबोनो होननानै बिथांमोना थांनाय बोसोरनिफ्राय प्रजेक्ट मोनसे लानानै एसे मावजेनदों। आसा खालामदों बे मावनाया जुदि मोजाङै जायोब्ला, जिहेथु जों मिथिगौ इलेक्सननि सिगां बिजेपि सरकारा जनायनिफ्राय माजुलिसिम मोनसे माने रड काम बान्ध बुरलुंबुथुरनि दै सेरजों लामाजों लोगोसे बान्दो बेबायदि बानायनायनि मोनसे परिकल्पना दं होननानै बिथांमोना इलेक्सन मेनिफेस्ट'आव फोसावदोंमोन। नाथाय दासिमबो बे जायाखै, अबयसे जागायाखै होननानै बुंबा गोरोन्थि जागोन। दा जागायदों। दा बेखौनो जोङो हप खालामदों जे उननि समफोराव जोंनि जा खुरखानायनि जेंना बेयो हयथ' जोबगोन। बेजों लोगोसे फिसा फिसा दैसाफोर जाय बुरलुंबुथुरनि दैसाफोर बिसोरनि खुरखानायाबो जोंनियाव गेजेर गेजेर जेंना सोमजियोब्लाबो, नाथाय बेफोरबायदिखौ जिहेथु फिसा दै हिसाबै गेजेर गेजेर बायदिसिना थोंजोङै बुंनो थाङोब्ला वाटार रिसर्सनिफ्राय बेफोरखौ फान्ड लाबोनानै बे जेंनाफ्रा एसेब्लाबो माने सुस्रांजादों होननानै आं सानो। मावथिफोरजों सावरायनाय हाबाफारि थांनाय 2 नभेम्बरनिफ्राय लादों आरो दिनै 6 नभेम्बराव जोंनि धेमाजि जिल्लायाव फारियै मोननै जायगा नोलोबारि गोजौ फरायसालि आरो गगामुगाव आरो एस डि बड' गोजौ फरायसालि सानजारि नोगोराव बेवहाय जोङो खुंफुंदों। दा बेवहाय जोङो थोंजोङै खौसेथि बर' सुबुं आफादनि संबिजिरारि जा पावार एन्ड फांसन दङ, वार्कारफ्रा बे पावार एन्ड फांसनखौ बाहायनानै माबायदि लेभेलसिम लांगोन जों बेखौ सावरायदों। बेजों लोगोसे जोङो मा जेंनाफोरखौ फेस जादों, मा जेंना जेंसिफोरजों जों सौदावदों बेफोरखौबो जों सावरायदों। थांनाय समफोराव खौसेथि बर' सुबुं आफादा बिटिसिनि बायजोआव बर'फोरनि थाखाय मोनसे गाव हायुङारि खुंथाइ दाबिबाय, बेखौ जोङो मोनफुंनो हाबाय आरो बेनि उनाव जोंनि जा मावनांगौ हाबा बेयो बांसिननिफ्राय बांसिन जाबाय थादों। दा नायदों जोंनि ओनसोलफोराव थांनाय समफोराव कर'नानि उननिफ्राय जा पस्ट कर'ना सिटुवेसन बे मोजां नङा। गोबां सुबुंफोरा रांखावरि दुरबल जादों। फारसेथिं जोंनि बर' सुबुंफोरा बोथोरनि सायाव सोनारनानै बोथोरजों गोरोबफानानै आबाद मावो, नाथाय बे ग्लबेल वार्मिंनि जाहोनाव जोंनियाव बोथोरा इमबेलेन्स जादों होननानै जों सानदों। मानोना जाय समाव अखा हानांगौ, सान्दुं दुंनांगौ, बेयो सम बायदि जायाखै। दा बेबायदि हिसाबै जोंनि बर' सुबुंफोरनि जा रांखावरियारि अबस्था बियो मोजां नङा। बेखौनो जों सावरायनानै माबोरै जोङो सुस्रांनो हागोन, माबायदि बिगियानारि आदबफोरखौ लागोन, जों बेखौ सावरायलायनाय जादों। आरो बेवहाय खौसेथि बर' सुबुं आफादनि गासै सोद्रोमाफोरा जोंनि बर' रायजोफोरखौ मदद हेफाजाब होनांगौ आरो बिथांमोनखौ एवारनेस खालामनानै जोंनि लाइफखौ मोजां खालामनायाव लांनांगौ, जों बिनि सायाव सावरायदों। बेजों लोगोसे जोङो सोलोंथाइनि सायाव सावरायदों। दा जों नायदों धेमाजि जिल्लायाव गोबां गुदि फरायसालिफोराव दिनैसिमबो बर' राव रोङै फोरोंगिरि दं। एमइ स्कुलाव बर' राव रोङै फोरोंगिरि दं आरो गोबां एमइ स्कुल दङ जेरावनाखि 3 4 फोरोंगिरि दं, जायजों जोङो गुन गोनां सोलोंथाइ होनो हाया। बेनि उनाव नायबाय जोङो थांनाय
समाव जानाय जा गोदानै टिउटर थिसननाय फरायसालिफ्राव बेयावबो नायदों माखासे एमइ स्कुलफोर दं जेराव माने साथाम आरो सानैल'बो बेबायदि टिउटरनि फरायसालि जोंनि जिल्लायाव गोबां दं दा बेबायदि हिसाबै जोङो फरायसाफोरखौ जाबायदि बर' बिजोंजों गुन गोनां सोलोंथाइ होनांगौ बेखौ जों होनो हाया फारसेथिं हाइ स्कुलाव जेब्ला जों नायो जोंनियाव हाइ स्कुलाव पियरलि बर' बिजों हिसाबै धेमाजि जिल्लायाव गंनै दं एस बि बड' हाइ स्कुल आरो UNB मेम'रियेल उपेन्द्रनाथ ब्रह्म मेम'रियेल हाइ स्कुल दा बै गंनै फरायसालिफोरावबो UNB आव दासिम